गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव गोदान बोसोरनि बयखौबो आंनि भिउस आरो साबस्क्राइबारनिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै गोबाव दाननि उनावहाय भिडिअ लाबोफिननो थाखाय थामथिम जाबाय। दिनैहाय गोबां जोंनि गेजेरावहाय कन्ट्रभार्सि जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। ओरै आबसु आरो जे माखासे अमर सिंह आरो दावराय देख्रेब बिथांमोननि गेजेरावहाय कन्ट्रभार्सि जानाया बिथांमोननि गेजेरावहाय ओरैबायदि जानायखौ नुदों। दावराय देख्रेब आदा बिथांमोनजों आरो अमर सिंह बिसोरनि टीमजों लानानै माखासे एबसुआव थानाय जे दानो दिपेन बर' बिथांमोननि गेजेरावहाय कन्ट्रभार्सि जादों आरो बिथांमोनहा डिबेटआव जिरायनो नागिरदोंमोन। दिपेन बर'आ गावनो डिबेटआव जिरायनो थाखाय अमर सिंह आरो दावराय देख्रेब बिथांमोनखौहाय वेलकाम खालामदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर दिनैहाय माखासे जेननाय बायदि नुहुरदों जोङो दिपेन बर' बिथांखौहाय। माब्रै होनोब्ला बिथाङा गावनो डिबेटआव जिरायनानै मोनथाम कुइसन सोंनानै दिनैहाय डिबेटआव जिरायला बेबायदिखौ जोङो नुहुरदों रायजो राजाफोर। नाथाय दिनै बेखौनो दिनै जेननाय नुहुरनानै अमर सिंह आदा बिथाङा दिनै बेखौहाय दावदै बिखंनिसो गथ' होननानै दिनैहाय जोङो बुंनायखौ मिथिनो मोनदों। आरो बिथाङा मा बुंनो हास्थायदों बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा खोनासंनानै नाय आरो कमेन्ट खालामहर आंनि बे गोदान बोसोरनि सेथि भिडिअआ माबायदि जादों। सुनि प्रेसिडेन्टनि आबुल थाबुल जावलियाबादि बखिलाबायनाय जोङो नुगासिनो दङ माने ससियेल मिडियायाव। बिथाङा 12 तारिखआव दावराय देख्रेब नार्जारि आरो अमर सिंह ब्रह्मखौ बिटिसि एकर्ड आरो बिटिआर पिस एग्रिमेन्ट बेनि दफाफोरनि सायाव अपेन डिबेट जानांगौ होननानै निजेनो प्रप'जाल होदोंमोन, प्रस्ताब होदोंमोन। आरो बे प्रस्ताबखौ जोङो दुंब्रुद गोसोयै 14 तारिखआव थाबैनो जानांगौ अपेन फिल्डआव होननानै जोङो दाबि खालामदोंमोन। नाथाय बिथाङा बे अपेन डिबेटखौ दिनैहाय एंगारनानै जुजिनो गिनानै डिबेटखौ खालामनो गिनानै बिथाङा दिनै बायदि मैया नंबाङै जाबाङै जुक्ति तर्कजों पइन्टजों बिथाङा जोंनि सायाव एभेन माने व्यक्ति आक्रमण दिनै खालामनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा नाङा फाङा एकेबारे नंथारै कुइसन जोंनाव खालामदों। मोनथाम कुइसन बिथाङा खालामदों। दिनै बिथांखौ आङो बुंगोन, नोङो माबायदि मानसि दिपेन बर'? नोंनाव ब्रेन एक्सुअलि दंना गैया? नोङो सासे डाल हेडेड प्रेसिडेन्ट बादि जोङो नुयो। नोंनाव खुनु एनालाइसिस केपासिटि स्टाडि गैया। नोङो बिटिसि एकर्डखौबो खुब सम्भब फरायाखै, बिटिआरखौबो नों फरायाखै आरो फरायोब्लाबो नों हयथ' इंराजि बुजियाखै। नोंनाव जेबो कनसेप्ट गैया। नंखायनो नोंहा नोंनि सायाव बिश्वास गैया, आत्मबिश्वास गैया जे आं डिबेटआव हाजिर जानो हागोन। नोङो नंखायखौनो ए टु जेड 6 सिड्युलनिफ्राय आरम्भ खालामनानै बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डनि सायाव थन्न रिप्लाइ होनो हागोन होननानै दुबगां थिफुला दोनानै नोङो बुंदोंमोन। फै थारिखआ ला, जायगा खालाम, साननि समाव we are ready to debate, we are ready to compete with you। दिनै मानो नोंथाङा फावथिदों? दिनै मानो बेबेराबा आंखौ व्यक्ति माबायाव पार्सनेल केरेक्टाराव मानो आक्रमण खालामदों नोंलाय? जाफ्रा मालाय दिनै नोङो बुंदों बिटिआर एकर्डखौ डिनाउन्स खालामनो थिननानै एबसु आरो एनडिएफबिनि मार्टियार्सफोरखौ लाजि फोनांदों। नोंसोर बिटिआरनि सिगनेटरिफ्रासो, प्रमद बर'आसो, नोंसोरसो माने अपमान खालामदों एबसुनि मार्टियार्स एनडिएफबिनि मार्टियार्सखौ। एबसुनि मार्टियार्सआ मालाबाबो नोंसिनि बिटिआरनि थाखाय जिउ दान होआखै। एनडिएफबिनि मार्टियार्सफ्रा मालाबाबो बिटिआरनि थाखाय जिउ दान होआखै। बिसोरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सेपारेट स्टेटनि थाखायसो
जिउ बावदोंमोन लाजिया नोङो मा एक्सप्लेनेसन होदों नोंलाय you defend बर' what kind of explanation you are giving to the people ट्रेटरा नोंसोर थगायगासिनो दं मा एक्सप्लेनेसन होदों नोंलाय हा नों बुंबानो जायो नामा दिनै दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्मआ माब्रै बेनि थाखाय एनडिएफबि मार्टियास एबसुनि मार्टियासखौ अपमान खालामो नोंसिनि बिटिआर एकर्डआनो बेखौ अपमान खालामदों इभेन मार्टियासल' नङा जिन्दा एनडिएफफोरखौ नोंसोरो अपमान खालामदों दिनै एनडिएफबिनि सुप्रिम जायनाखि चिफ रन्जन दैमारि बिथांखौ मानो जेलाव जोबथेनानै दोनखो नोंसोर बियो मान होनाय जादों एनडिएफबिखौ मान होनाय जादों लाजिया नोङो दिपेन बर' नोंनावथ' जेबो मेलेम गैया you are quite unfit for leading the एबसुखौ दैदेननायनि नोंथाङा बिज्लाबसेबो गियान गैया होननानै जों सानो बिटिआर एकर्ड आरो बिटिसि एकर्ड जों होनदों बिटिसि एकर्डखौ बिटिआर एकर्डआ कमप्लिट डाइल्यूट खालामनानै स्क्रैप खालामदों इनडाइरेक्टलि स्क्रैप खालामदों बेनि खोथाखौ जों बुंनाय खोथाखौ जों रायजोनो फोरमायनो बा नोंहा बेसेबां नलेज दं जोङो डिबेटआव बे जिनिसखौ प्रुफ खालामनो नागिरदोंमोन किन्तु नों दिनै फावसायबाय मानो दिनै फावसायखो नोंथाङा दिनै अमर सिंह ब्रह्मखौ मानो पार्सनेल एटाकआव फैखो नोङो निकृष्ट पलिटिशियान नोङो निकृष्ट पलिटिक्स गेलेग्रा नोङो बुंदों माबा छात्र छात्रीनि एटास्टेट खालामनायाव 100-200 थाखा लाखियोमोन बबे बोरमा गुंग्राया नोंनो इनफरमेसन बे इनफरमेसनखौ होआ बोरमा गुंग्रानि सारा बे इनफरमेसनखौ रावबो होआ आरो बोरमा गुंग्रानि इनफरमेसन लाग्रायाबो नोंबो एक रकम बोरमा गुंग्रायानो नोङो बोरमा गुंग्रा नोङो नंखायनो बेबादि इनफरमेसनखौ लानानै ससियेल मिडियायाव होलाबायदों लाबोनायसाय लाबो सोर छात्र सोर छात्रीनि सार्टिफिकेट एटास्टेटआव नैबे अमर सिंह ब्रह्मआ 100-200 लाया प्रमाण हो नोङो दिपेन बर' निकृष्ट खोथा बुंनायनि सासे एथ' हाई लेभेलनि प्रेसिडेन्ट जानानै नोङो बेबादि एथ' निकृष्ट खोथाखौ बाहायनो नोङो लाजिया नामा आंनि साख्रिनि सोमोन्दैबो बुंबावदों आंनि साख्रि मोननायखौ बोरै मिथिखो नोङो अज्ञान नोङो बबे सर्सनिफ्राय लानानै खोथाखौ बुंलाबायदों बोरमा गुमग्राफोरनिफ्राय लानानै नोंबो नों बेखौनो नंगौ होननानै नोंबो एक रकम बोरमा गुमग्रा नंखायनो बिदि बुंदों हाग्रामा महिलारिया आंनो साब इन्सपेक्टर अफ स्कुल्स होदों नामा आं बबेनिफ्राय साख्रि मोना आरटिआई खालामनानै नाय डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एडुकेसन गुवाहाटीयाव नोंसोर आरटिआई खालामनानै नाय बबे सनाव अमर सिंह ब्रह्मआ माने साब इन्सपेक्टर अफ स्कुल्स मोना बेबादि निकृष्ट खोथा बुङो नामा मानसिया बिदिखौ नायबाथ' जोङो दा रायजो राजाया बयबो बुजिनांगोन एक्चुअलि दिपेन बर'आ एबसुनि प्रेसिडेन्ट जानायनि कमप्लिट क्वालिटि गैया नोङो बिटिसि एकर्डनिबो जेबो दफा मोजाङै बुजियाखै नों मिथिया नोङो बिटिआर एकर्डनिबो जेबो दफा नों मिथिया नोङो माबा पावार एनहेन्समेन्ट जादों जोंथ' डिबेटआव बुंगौमोन ना बबे बबे बिटिसिनि मोजां धाराया बबे बबे बिटिआरनि बबे दफाजों बबे धाराजों माने खर्तन जादों बोरै डाइल्यूट जानानै जों दा क्षमता बिहीन जादों बिटिसिया दिनै मा नामावल' बिटिसि सिङाव लंथंजोबसै साख्रि होनो हाला बेथन होनो हाला एभ्रिथिं इज गोइं टु बी destroyed बेकेन्ड जागासिनो दं नाल जेबो गैया आरो बेखौनो लानानै नोङो जोंखौसो माबा ट्रेटर मोजां खोथा रायजोनि खोथाखौ जुदि बुजायनो नागिरनायाव नोङो बेखौ सिक्रिटि होआलासिनो माबा ट्रेटर इयरसेल्फ बिटिआर एकर्डखौ सापर्ट होनानै नोंसोरनो जातिखौ थगायगासिनो दं ट्रेटरा नोंसोरसो प्रमद बर'जों नोंजों प्रमद बर' 1 नम्बर जोलैनि हांगार 2 नम्बराव नोङो दिपेन बर'आ जोलैनि हांगार नोङो होनदों बाबा बिटिआरनि भुटआ जोंखौ होसोगासिनो दं नंगौ बे भुट गाज्रि भुट खुगा गुवा मन'ग्राग्रा भुट बेयो अमर सिंह ब्रह्म दावराव देख्रेब ब्रह्मखौल' होसोआखै सारा ट्राइबेल माहारि सारा बिटिसिनि मानसिखौनो दिनै होसोगासिनो दं मन'गासिनो दं जोबजोब्बाय नोंखौबो गोदोनासो मन'बाय किन्तु नोङो अचेतन इउ आर आनकनसियास नों बेखौ फिल खालामनो हायाखै दिनै नुवाखै नों लाजिया नोंखौ गोदोनासो मन'बाय नों जेबो बुजिया रंजागासिनोसो दं मिनिलाबायगासिनोसो दं नोङो
होमबा नोंखौ माबोरै कनसियास व्यक्ति नोंखौ बोरै जोङो कनसियास लिडार होननानै बुंनांगौ दा बर' जातिखौ नों एबसुखौ बेबायदि दैदेननो सानदों नामा नोंसोरनि बेबायदि दुर्बल स्थिति दुर्बल क्वालिटिनि थाखायनोथ' दिनै बर' स्टुडेन्टफ्रा सेंग्रा सिख्ला उपाय गैयै जानानै दिनै माने पार्टियाव जइन जालाबायदों बे जइन जानायनि दायाबो नोंसोरनो नोंसोरनो बिसोरखौ बेबायदि कमप्लेन खालामबाय सेंग्रा सिख्ला दिनै उपाय गैयै जानानै सोरजों थांगोन सोरजों थाङा साख्रिबो मोनला बाख्रिबो मोनला ग्रेन्टबो मोनला स्कलारशिप मोनला गोदाव सोराव जानानै दङ बुजिदों नोंसोरो नोंसोर सा सायाव थानानै गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा लायै लायै बायदिसिना उपायै नोंस्रा मोनजानायखाय नोंसोरो गरिब गुन्द्रानि फिसा फिसौफोरनि खोथाखौ दिनै जेबो सानाखै नंखायनो आं बुङो दिपेन बर'आ दिनै जे नोङो आबुल थाबुल खोथा बुंलागासिनो दं नोंनावथ' डिबेट खालामनायनि एक बिन्दोबो गोहो गैया नोङो बेखौ एभयड खालामनो थाखाय दा जानला मोनला खोथा बुंदों बे हिसाबै नोङो डिक्लेयार होदो आं डिबेटआव जेनबाय आं हाला होननानै दिनै नोंसोरो गावसोरखौनो बिराद सोमावसारग्रा सानदों दिपेन बर' नों दाउदैसो जोंनि तुलनायाव दाबो दाउदैयाव दं नोङो इउ नो नाथिं एबाउट हिस्ट्रि अफ बर'स बर'फ्रा बबे समनिफ्राय आन्दलन खालामा उदिया सलदाबिनिफ्राय रमान स्क्रिप्ट आन्दलन आरो बे सागरगामाव मिडियाम इन्ट्रडाक्सनाव जों सोमावसारहैनाय दरजा खिरखि बोखालायनानै सिआरपिजों बुलायनाय जों सोरखिबोदों स्टुडेन्ट अबस्थायाव कटन कलेजाव 78आव जेब्लानाखि आङो सेकेन्ड मेसआव थायो उपेन ब्रह्मआ थार्ड मेसआव थायो बे समाव बहिरागत आन्दलन जादों बे बहिरागत आन्दलनाव जों बारसोमबोनाय जों बर'निबो आन्दलनाव सोरखिबोदों आसु आन्दलनावबो सोरखिबोदों सान हर नारेंगियाव जोङो पाइपलाइन बन्द खालामफैदों थै होगोन थाव हरा बे आन्दलनाव जों माने बारसोमबोदों प्रफुल्ल महन्तमोनजों जों क्ल'ज रायलायो दिग्य कुमार फुकरमोनजों जों क्ल'ज रायलायो जोंनि हस्टेलाव फैबाय थायो भरत नरमोन नुरुल हुसैनमोन जोङो शरद फुकननि जोङो लावथि मोनजानाय फानबारि थानायाव जोङो सानसे लकआपआव थानांनाय जोंनाव आन्दलननि मा एक्सपिरियेन्स अभाब नुदोंलाय नोंसिनि बादि प्रक्सि आन्दलन जों नङा जों खालामाखै प्रक्सि आन्दलन जिबनाव जों खालामफेरनो मोनाखै नोंसोर बादि गभर्नमेन्ट स्पन्सर गभर्नमेन्ट सिकिउरिटि लानानै नंखायखौनो सायाव बर'लेण्ड बिफानानै सिङाव असमिया सरकारजों आसाम सरकारजों बायजानानै प्रमद बर'मोन बादि मानसिया सिकिउरिटि लानानै रेल लाइन जथियो नेशनेल हाइवे जथियो जोंनि दिनाव पुलिसा जोंखौ नुब्लानो होसो बुयो गावो बुग्लियो जेलाव सोयो नोंसिनालाय मारै एस्कर्ट होलायलायनानै आन्दलन खालामनाय बेनिफ्राय बुजिनो हाया बेयो प्रक्सि मोनसे बर'लेण्ड बिनाय आन्दलन होननानै लाजिया नोंसोरो आरो बेबादिजों नोंसोरो नकल बिटिआर एकर्ड खालामबाय आरो बे नकल बिटिआर एकर्डखौनो बिराद नोंसोरो पावारफुल सानबाय साननो रोङै जुक्ति रोङै इंराजि रोङै मा मानसि नोंसोरलाय बेखौ लानानै आरो नोङो दिनै दुबगांसो मावदों अमर सिंह ब्रह्मखौ अमर सिंह ब्रह्मनि 100आव नोङो 10%बो नङा दिपेन बर' चेलेन्ज खालामना फै मेट्रिकआव नोंना पार्सेन्टेजआ बेसेबांमोन बै समाव बर' टिचार गैया साइन्स मास्टार गैया अंक मास्टार गैया ससियेल साइन्सनि ससियेल स्टाडिनि मास्टार गैया अब्लाबो मोननै लेटार लानानै 71% लानानै आङो मेट्रिक पास खालामदों गुवाहाटी कटन कलेजाव प्रि इउनिभार्सिटि फरायहैदों उनाव आङो कटन कलेजनिफ्रायनो बिएससि पास जादों इउ दिपेन बर' व्हाट इउ नो एबाउट मी व्यक्ति आक्रमण नों दाखालाम दिपेन बादि मानसिया दाउदै मैया दाख्लैनि उन्दैया दिनै नोंथांनि खोथानि थाखायनो बेबादि जोङो बुंनांबाय बुंनो नाङामोन मा कुइसन होलाबावखो नोङो दिपेन बर' बिटिआर एग्रिमेन्टखौ मानिना मानिया व्हाट इज दिस कुइसन नों दाबो बुजियाखै जे जोङो बिटिआर एकर्डखौ रायजोनि स्वार्थनि थाखाय गनायनो हाया खयबार बुंनांगौ प्रेस मिडियाआव अनेकबार बुंबाय एग्रिमेन्टआव खोनासं दिपेन बर' आङो लास्ट पार्टखौल' फरायगोन लास्ट पार्टखौ फरायदों एबसु एन्ड इट्स एसोसिएटेड अर्गानाइजेशन एज वेल एज various Bodo factions of NDFB continue with the demand for a separate statehood. Negotiations were held with the Bodo organizations for a comprehensive and final solution to their
demands while keeping intact the the territorial integrity of state of Assam. मा होननाय जादों बे comprehensive and final without माने माबा keeping intact the territorial integrity of the state of Assam. आसामनि बाउन्डारिखौ जेरै दं ओरैनो दोननानै सोलाय सोल' खालामालासेनो बे comprehensive and final agreement नोंसोर खालामदों. बेनि मिनिङा मा? इयुनाव आरो खुनु बर'लेण्ड बिनाय जाला. आसामखौ बुखावला. आसामखौ जों बुखावला होननानै नोंसोर सहि होनो हायाखै. प्रमद बर' आरो दिपेन बर'. होमबा दिनै नोङो बिटिआर एकर्डखौ थन्न थन्न आखरे फालियाबा बर'लेण्ड बिफिनगोन मा होनलाबायदोंलाय? नोंस्रा बर'लेण्ड बिनायनि बाहाय राइट दंबावो नामा? बिटिआर सुक्तिनि दारै नोंसोरो माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ माखासे नेशनेलिस्ट बोराय रायजो राजाफोरखौ कम्पेल खालामदों जे गोदान आफाद दानानै बर'लेण्डखौ बिफिनसै. एक्स भलान्टियार्स फर्सआबो दिनै बर'लेण्ड नङाबा जोङो थांना थानो हाया होननानै बिथांमोनहाबो ओंखारबोदों. राइटार्स एकाडेमि दिनै ओंखारबोदों. दिनै बड' अल बड' सिनियर सिटिजेन्स ओंखारबोदों. इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन ओंखारबोदों. दिनै ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन अफ आसाम ओंखारबोदों. मानो? बनसुआवथ' गोबां सापर्ट दङ. माने सेपारेट नांगौ. खिन्थु नोंसोरो आरो इयुनाव जिबनावबो रायजो बिला होननानै नोंसोर लिरना फैदों. नंखायनो दाखालि जेब्राराम बिथाङा मोनसे प्रेस स्टेटमेन्टआव होदों टार्मिनास बिथांमोनजों थाफानानै. जेब्रारामा मा होना? जेब्रारामा होनदों बिटिआर एकर्डआ रायजो बिफिननायनि मोनसेबो स्पेस दोनबोआखिसै. नो स्पेस केप फर सेपारेट स्टेट डिमान्ड होनदों. मानो? नोंसोर ओरैबायदि कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन होनबाय उइदाउट ब्रेकिं द टेरिटरियेल इन्टिग्रिटि अफ आसाम. बेनिफ्राय बुजिबाय मालाय आरो जिबनाव रायजो बिनो जोङो बर'फ्रा मोननाय नंला. बियोब्लाबो बेहाय बिराद केजुवेलिटिस जानोसै. होमबा नों बेखौबो बुजियाखै? दिपेन माब्ला बुजिगोन नोंलाय? बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डखौ 3 बोसोराव नोङो दिनैसिमबो बुजिबावाखै आरो माब्ला बुजिगोन नोंलाय? नों बुजिगौ मानि जाथिया जोब्बाय. आरो भुटआ बिटिआरनि भुटआ दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्म बा सोरबा माखासे लाइक माइन्डेडखौल' नङा सारा बर'खौ बेयो मन'ग्लाबनो थांगासिनो दं. नोंबो गोदनासिम हाबखाबाय दिपेन बर'. नों थेवब्लाबो असेथन. बे मोसानि खाथियाव मैया मोसाग्लांदों जिखुनु टाइमावनो क्रेक अरजागोन. नों बे अबस्थायाव फैबाय. दा बेसोरनि नोंसोरनि बिटिआर एकर्डनि दारै बे जिनिसा जागासिनो दं. दिनै बहा मा एडमिनिस्ट्रेटिभ पावार एन्ड फांसन दंबावो बिटिआरआव? लाजिया नोङो? सुग्रोमनानै नायदों नोङो? बिटिसि सेक्रेटारियेटआव दिनै मा दंबावो? बर'फोर साबसे अफिसार दं. सोर सालायगासिनो दं सिङावलाय? नोङो जे जायगायाव 16टा डिपार्टमेन्ट हरनायखौनो मिथिया. दिनैसो नोङो बेखौ लाबोफिननांगौ होननानै बुंलाबायबाय. दिनैसो नोङो सिएसबि नागिरबाय. नोंसिनि बिटिआरआवथ' थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनायनि खुनु क्ल'जआनो गैया. अब्ला बेखौ होनोब्ला बिटिसिखौ हानहरफिननांगौ जायो. बिटिसिखौ हानहरफिननांगौ. बिटिसिआवसो except the APSC nominated service, all the services can be appointed by the BTC authority by making some selection board abiding the rules and regulation of the appointments. नोंसिनाव बहा दं बे बिटिआरआ? बिटिआर दं. दिनैसो नोङो नंखायखौनो 6 शेड्युल गोसोखांफ्लादों. दिनै नंखायखौनो नोङो सिएसबि नांगौ दानांगौ होनना बुंदों. प्रमद बर'खौ बुं इमिडियेट सिएसबि दानांगौ आरो एपइन्टमेन्ट होनांगौ होननानै हिम्मत दंब्ला सिएसबि दानानै लाबो नोंसोरो. जों गनायगोन, जों मानिगोन. दिनै बारा बुंला. नोङो जेरैबायदि जोंखौ निकृष्ट पलिटिक्स गेलेनानै व्यक्ति आक्रोश व्यक्ति मान सन्माननि चरित्रखौ नों जेरै आघात खालामबाय. एटास्टेट खालामनायाव आंखौ 100-200 जायो होनबाय. अफिसनि खामानि मावनायाव 100-200 जायोमोननो होनब्ला जों खोनासंजागौमोन. उन्दैफोरनि एटास्टेट होनायाव सोर बोरमा गुमग्राया नोंनो 100-200 जायोमोन बियो होननानै सोर खिथाया? बोरमा गुमग्राजों बोरमा गुमग्रा मिलिलायदों नोंसोर, नङा होमबा? सासे एक्सुनि प्रेसिडेन्टआ बेबायदि निकृष्ट पलिटिक्स गेलेयो नामा? दा नोंसोर बेबादि निकृष्ट पलिटिक्स गेलेगासिनो दं.
निकृष्ट पलिटिक्स गेलेनानै नोङो डिबेट खालामनायखौ एभयड खालामनो थांगासिनो दङ नंखायखौनो जोंखौ कुइसन खालामगासिनो दं नोङो नोंनि लोगोफ्राबो फेसबुकाव गोबां 36टा कुइसन खालामनानै जोंखौ होगासिनो दं नोंसोरो जोंनि बर' समाजनि गेजेराव जों दावराव देख्रेब आं दिनै जातिनि अलखदखौ नुनानै गाबखांनानै बे जिनिसखौ रायजोआबो मिथिथोंसै होननानै जोङो सेस्था खालामगासिनो दं रायजोआ जाहाथे जाग्रत जानानै मोनसे रिफर्मेशनाव फैयो बा थांनानै थानायनि राहा लामाखौ बा बर'नि मान सन्मान बर'नि क्षमताखौ जाहाथे मोनफिनो जों बेखौसो नाजागासिनो दं आरो नोंसोर बुंनो नागिरो जोंखौसो जोलैनो हांगार न' जाय बर'नि गोहो बोलो पावार मोनथाय थामोनथाखौ जाय सेस खालामदों प्रमद बर' 1 नाम्बार 2 नाम्बार दिपेन बर' नोंसोर सानैयासो ट्रेइटर बिश्वासघातक जोलैनि हांगार आरो नोंसोर इयुनाव क्षमा मोननाय नङा आंहा फोथायनाय दं नोंसोर रायजो राजानिफ्राय एक समाव जोगारनाय होसोजानाय बुजानाय अबस्था नोंसोर फैनो हागौ समायखौ ने दिपेन बर' बे अमर सिंह ब्रह्मआ दिनै बुंबाय ससियेल मिडियानि गेजेराव नोंसोरो सानसे बेलासे सास्ति मोनगोन बिनि थाखाय थगायनायनि थाखाय जोलैनांगोन बर' जातियाव दिनैसिम जाय जाय लिडारा जातिखौ थगायबोदों बारा क्षमा मोनबोआखै बयबो पानिशमेन्टखौ मोनदों नोंसोरमोनहाबो मोननो थांगासिनो दं नोंसोरबो दिपेन बर' दा बेखिनिखौनो बुंनानै जों जोंनि रागा दिक्खात लाजिनाय खुद्रिनायखौ फोरमायनाय जाबाय।